हेलो फ्रेंड्स, फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैफिननाय बे गोदान निउस आपडेट, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। तो गिबियावनो दङ मानास माहारियारि हाग्रामायाव सासे फलान हमनो मोनदों। चिरांनि मानास माहारियारि हाग्रामानि भारत भुटान सीमा साखाथियाव सासे फलान हमनो मोनदों। दा 15 BN SSB नि कम्पानिया गुदुं अरनबारियाव नागिरनानै हमनो मोनो बिलिभां बसुमतारी सासे बर' सुबुं 22 बोसोर बैसोनि मुंनि फलानखौ। दा हमजानाय फलाननि आखाइनिफ्राय आखाइजों बानायनाय गंसे सिलाइ, गरबा गुलि, 50 ग्राम बारुद आरो गंसे मबाइल बोखांनो हायो। तो बिथाङानो सिखावा फलाना बिथांखौ हमनो हादों। तो नैथियाव दङ नैबे आइजो आसाम पुलिस, बिथाङा मैया थैदों, रुंसारि जादों COVID-19 नि जानो थाखाय। तो बिथाङा नामरुप पुलिस स्टेशनाव खामानि मावोमोन आरो बिथाङा पुनि मेक नामा। नाथाय बेखौ मैया थैनाय गासै 4 थैदों, नाथाय बेखौ होफायाखै। 4 थैदों मैया हेमन्त शर्माया, नाथाय बेखौ होफायासै। मानि थाखायथाय आंबो मिथिला, मानि थाखाय होआसै ना गुबुननि सिथाय। तो मैया गहपुराव 4 खहा जादों एक्सिडेन्टनि जाहोनाव, जखम जादों 4। बेबायदि एक्सिडेन्ट जादों गहपुराव, बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट सिङाव, खालाबारि गहपुरनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव। बेबायदिनो दं मैया बकाखाटाव गंसे दलंनिफ्राय स्कर्पिया दैयाव गोलैलांदों आरो बेवहाय 2 सुबुं दंमोन, नाथाय 2बो थैयासै। रायजो मानसिफोरा माने खाथिनि मानसिफोरा बोखांनो हादों। तो बेबायदि गोलैलांदों गंसे दलंनिफ्राय स्कर्पिय'आ, बेवहाय सिङाव 2 सुबुं दंमोननो। बेनि उनाव जोंहा बाथियाव दासिम काजिरङा नेशनेल पार्कआव 123 जुनारफोर थैबायनो दैबानानि जाहोनाव, जोबोर रायलाय सिलाय जादों। तो बेनि उनाव जोंहा दथियाव IPL जानो हागौ 19 सेप्तेम्बराव। UAE गंसे हादर दै, UAE जानो हागौ, माने इउनाइटेड आरब इमारेट्स, माने बेवहाय जानो हागौ IPL इन्डियान प्रिमियार लिग आरो 8 नभेम्बराव फाइनाल जानो हागौ। बे खोथाखौ बुंदों BCCI, माने बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट इन इन्डिया। बे बिथांमोना बुंदों बे खोथाखौ। तो जानो हागौ आरो, माने जाथारगोन बे नङा, जानो हागौ। तो 7थाव दङ मैया 1349 हगारनानै जादों आरो थैनाया 4, नाथाय बे पुलिस माने आइजो थैनायखौ होआखै, मानो होआखैथाय ना गुबुननि सिथाय। तो बेवहाय दङ बिएल अजित शौरिया 75 कामरुप मेट्र'निफ्राय, बलदेब सिंह 43 जम्मु एन्ड काश्मीरनिफ्राय आरो शामिम आहमेद 40 बोसोर कारेमगन्जनिफ्राय आरो दिलीप कुमार रयआ क'क्राझारनिफ्राय 53 बोसोर बैसोनि। तो मैया गासै एक्टिभ मोनदों 1047 आरो 219खौ गुवाहाटि सिटियावनो मोननाय जादों। तो दासिम कर'ना आपडेटआ दङ 3आथ' माइग्रेट, पजिटिभा दङ 2791, एक्टिभ केस दङ 9368, हगारनानै जादों 19350 आरो थैनाया 70 बांबाय। तो बेखिनियानो। तो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो। तो दिनैनि बायदि एसेसो गोजोन्थों।